साननायनि सिगां बे जाब्रबथाय जानानै जुदि माबा मोनसे गाज्रि जाथाय जायोब्ला बे 10,000निख्रुइ बेसेबां बांसिन खहा जागोन बेखौसो सानहरनांगौ। नै सोर इनसार्ज बिलाय? इनसार्ज दोनै बेनो इनसार्ज। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। गोदान बोसोरनि गोदान भिडिअस आरोबाव नोंसोरजों लानानैहाय सावरायलायनो आङो नुजाफैबावबाय। स' रायजोफोर, जों दिनै सावरायगोन गिबिसिनथारावनो आसामनि चिफ मिनिस्टार आरो BPFनि CM बिसोरनि गेजेरावहाय जोङो फारागथि सावरायज्लायगोन आरो लोगोसे जोङो UPPL पार्टीनि CM बिथांनि बिसोर साथामनि गेजेराव जोङो बाथ्रा सावरायलायगोन रायजोफोर। बिनिनो सिगाङाव आङो नोंसोरनो भिडिअ क्लिप हगारनानै होग्रोगोन। रायजोफोर, नैथियाव जोङो हान्था मेला बिफाननिफ्राय मा राहा लानाय जादों बिनि सायावबो जों सावरायगोन रायजोफोर। आरो जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन सरलपारायाव जानाय मोनसे NGOनि थासारि बिनि सायाव जोङो सावरायगोन। बे समाव फै रायजोफोर, जोङो गिबिसिनथारावनो मोनसे भिडिअ क्लिप, मोनसे नङा मोननै भिडिअ क्लिप जोङो खोनासंनानै लाग्रोनि। মই অসমৰ মন্ত্ৰী, চকচোন কিমান সাহস, ৰাইজে পাতি দিয়া মন্ত্ৰী, চকচোন কিমান সাহস, সাহসৰো এটা সীমা থাকিব লাগিব। তোমাৰ ঘৰৰ সন্মুখতে বহি পিকনিক খাম, কিনো কৰিবা চাওঁ। তাত আমাৰ বিজেপি চৰকাৰ নাই। BPFआथ' खुला बुंबोखादों 6 जनगोष्ठीनो ट्राइबेल होनांगौ, जोंहा बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बुंनाय। आरो माने BPF सरकार हिसाबै 2016 जि मोनसे NOC होदों बेयावबो स्पष्ट। आरो जोंबो मालाबा बिधान सभायाव माजे माजे बाथ्रा बुङो, बेहायबो स्पष्टखा 6 जनगोष्ठीखौ जों बांद्राय बुंबावा। जोंनि BTCआव राजबंशी आरो आदिबासिफोर दङ, बिथांमोननो हो, जों बेखौ सानफ्रामबो बुंबाय थाखादों। भिडिअआथ' मोनसेया एडिटिं रायजोफोर आरो गुबुन मोनसेया रियेल बुंनायानोखा। आरो बे एडिटिंआबो रियेल बाथ्रा बुंनायनिनोखा, नाथाय बेवहाय एडिट होदेरनाय जादों। जोबोद इन्टारेस्टिं ना? BPF आरो BJP हाग्रामा महिलारि, हेमन्त बिश्व शर्मा, बिसोर सानैनि गेजेरावहाय ओरैबायदि कनफ्यूज जानानै दङ फैबाय थानाय इलेक्शननि थाखाय। दा फैबाय थानाय इलेक्शनावहाय जोङो खोनानो मोनदों दे फारसेथिं उदालगुरिनि BPF पार्टीनि डिपुटि चिफआ BPF पार्टीया हारसिंनो गेलेगोन होननानै बुंदों। फारसेथिं बुंबाय दे हाग्रामा महिलारि बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों थाफानानैहाय BJPजों थाफानाय NDA गेलेगोन दानिया जोङो खोनानो मोनबाय जे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय UPPL पार्टीनि CM प्रमद बर' ज' लोगो जानानैहाय बिसोरो NDA जोंहाय इलेक्शन गेलेगोन। गिबाय नामा? आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गिबाय नामा? NDA जोंहाय UPPL BPF ज' जानानैसो गेलेनायनि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनबाय। थारैनो बिथांनि साननायावहाय आन्दोआव मा दङ? बिथाङा नैबे बिधान सभा इलेक्शनावहाय बिथाङा गावखौहाय देरहानाय नङा बायदि नुहुरखाबाय नामा? मानोना STबो होनो हायाखिसै आरो मा होनना बुङो BTR एकर्डखौबो मावफुंनानै होजोबनो हायाखिसै। फारसेथिं ST बिग्राफ्राबो ST मोनाखिसै आरो ST होबथाग्राफोरनिफ्रायबो बिसोरो जेबो फिननाय मोनाखिसै। अब्ला बेखौ लानानैनो हयथ' डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बे माने लकसभा इलेक्शनखौ गिबाय जानो हागौ ना रायजो राजा नोंथांमोन। फारसेथिं जोङो नुनो मोनदों चरण बर'आ फोरमायनाय मथेब्ला बर' हारिनि हा हु STखौहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जे जोंहा मोनसे बाउन्डारि खाखानानै दोननाय दङ, नैबे STनि मर्यादाखौहाय BPF पार्टीया सिगांनो फाननानै दोनखादों ना रायजोफोर। चरण बर'नि बुंनाय मथेब्ला सिगांनो फाननानै दोनखादों। अब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा थेवबो थाखा थाइसे थाइनै थाखानि थाखायनो BPFनि सिटखौहाय अनसायनानैहाय देरहाहोनाय खाबुखौ होबावदों। दा आं सानदों बेखायनो
सिगांथ' एसटि फाननानै हा फाट्टा फाननानैहाय भटखौहाय लाबाय काउन्सिल इलेक्सनावहाय नाथाय नैबे एमएलए इलेक्सनावहाय बिपिएफ पार्टिया मा फाननानै लानो सानदों आंथ' फारसेथिं नुदों सोरबाया एससिबो होनायनि खुगा बेखेवदों नाथाय बेफोर गासिबो पलिटिक्स रायजोफोर मिथिबायना এতিয়া মই ক'বলৈ বিচাৰিছো এতিয়া কি আপুনি এসটি পাইছে বিধানসভা এইটো কিবা চুনাওটো আহি আছে ইলেকশনটো আহি আছে এতিয়ালৈকে এসটিটো পোৱা নাই মিছা মিছি বেকাৰ আন্দোলন কৰি দিলে না অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা মামা আপুনি এতিয়া কি কৈছে ইউপিপিএল বিপিএফ আৰু বিজেপি অসমৰ চৰকাৰ একে লগত খেলিব বুলি এতিয়া আমি শুনি আছে না আপুনি বিলা শুনিছে এতিয়া কি ভয় লাগিছে নেকি এতিয়া অসমত না জিতিব বুলি ভয় কৰিছে নেকি মই এটো ভাবিছে আপুনি বিলা জানে এই জুবিন গাৰ্ডত কিবা ঘটনাটো এতিয়ালৈকে ন্যায় দিবলৈ পৰা নাই আৰু এই পালে এসটি দিবা পৰা নাই আনপালে এসটি প্ৰটেক্ট কৰে আৰু এই পালে ইভিকশন কৰে কেনেকুৱা ভোট পাব নন ট্ৰাইবেল ট্ৰাইবেলছ এসসি ওবিসি এসটি সকলো ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ মামা ভোট দিব না নাই এটো ডাউট আছে এই কাৰণে অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা মামা এতিয়া ভয় খাইছে বুলি মই ভাবিছে ৰাইজোফोर अब्ला दानिया जों सावरायगोन हान्था मेला बिफाननि माखासे आयेन कानुन लानाय बिथांमोना जे माखासे राहा लादों बेखौहाय जोङो नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नंगौ जोबोद मोजां जादों क'क्राझार हान्था मेलानिफ्राय जे राहाखौ लादों लाइमोन सेंग्राफोर यानिकि रायजो राजाफोरनि थाखाय लामायावहाय गारि दाब्रायज्लाबायनाय कुनु आयेन कानुन मिथियालासे आनलिमिटेड गारि सारलाबायनाय ना बेखौ राहा लानायनि थाखाय आंनि फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय क'क्राझार हान्था मेला बिफाननिसिम रोजा रोजा आङो साबायखर बावहरो नाथाय सारमोननिसिम आङो मोनसे गोरोन्थि नुदों मा गोरोन्थि मिथिगौना नोंथांमोना लामाखौ नाय लामायावहाय पुरा सलासल लामाया किन्तु बेयावहाय जेबो होथेनाय गैया हयथ' माबा मोनसे जाहोननि थाखाय होथेयाखै नाथाय आं बेखौनो बुंनो सानदों सारा स्टेटआव जोङो नायोब्ला जुदि पुलिसफ्रा लामायावहाय थाथेयोब्ला अब्ला बेयावहाय दाब्रायनानै खारनो हायैनि माखासे बेरिगेट थायो नैबे बेरिगेटखौ जोंहा क'क्राझारनि जे हान्था मेला बिफाननि मावथिफोर अफिसारफोर सारमोना बेखौहाय लामायाव दोनाखै बेनिखायनो आलथु फालथु लाइमोन सेंग्राफ्रा सिदा लाखिनोसै बायदि दोननानैहाय गारिखौ साखावलाङो दा सारमोना बेखौ एसे नोजोर होयोब्ला मोजां जागोन नामा आंनि मथेब्ला बेबायदि आं सानदों किन्तु जाय मानसिफ्रा बेबायदि गारि साखावलाबायो बिसोरो गावखौबो अलखदाव खोख्लैयो आरो गुबुनखौबो अलखदाव खोख्लैयो बेनिखायनो जोंनि गेजेरावहाय एक्सिडेन्टआ बाराद्राय जानायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर आं गोजोननाय मोनदों पिकनिक जानायनि सम नैबे समावहाय पिकनिकआ एभेलेबेल पिकनिक स्पट खुलिबाय बे पिकनिक स्पटआ सिगांबो दंखायोमोन दे किन्तु रायजो राजा नोंथांमोन मात्र गंसे गंनैसो गोदान दङ जानो हागौ नाथाय सिगांबो पिकनिक स्पटआ दंखायो आरो दासिमबो दङ सिगांनि समावहाय एसेबां बेफोरबायदि जायाखैमोन नाथाय बे समावहाय लोंनाय जानाया बारा जादों बेखायनो एक्सिडेन्ट जानायाबो हयथ' बारा जालांनो हागौ बेखौ नोजोर बोनानै क'क्राझारनि हान्था मेला बिफाननि मावथिफ्रा यानिकि अफिसार सारमोना बे राहाखौहाय लादों बियो गाज्रि नङा बयबो फल' खालामलाय मोनफ्रोमबो स्टेटआवनो बेबायदिया रुल्सआ दंखायो जेसेबां हायो एसेबां गावनि फिसा फिसौफोरखौहाय सेफ खालामनो थाखाय बहाबा थांदोंब्ला मोजाङै सफैफिननो थाखाय बेखौहाय बिमा बिफाफ्राबो न'खरनि गार्जेनफ्राबो एसे गियान होयोब्ला मोजां होननानै आं सानो रायजो जोबनायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुदों
आंनि खोनानाय मथेब्ला बे भिडिअआवहाय बियो दंफाङा दान मोनसे फुराना होननानै बुंदों ओमफ्राय माखासे खोथाफोरखौहाय जोङो खोनानाय मथेब्ला बेयावहाय NGO नि दावराव जादों आरोना NGO आरो गामियारिफोरनि फरेस्टारफोर मा जाथाया जामारदों बेखौथ' आं इसेबां बुजिला रायजोफोर नाथाय खोनानाय मथेब्ला BPF नि NGO होननानै बुंदों नाथाय दंफां दाननानै लाबोनायनि माबा मोनसे इलिगेल दं खोमा बेनिखायनो दावरावआ जादों एसेबां मिथिजोबा खिन्थु भिडिअआ बियो मा होनो खामानिया फुराना खिन्थु भिडिअआ गोदान मिथिबाय दा रायजोफोर खामानिया गोजाम खिन्थु भिडिअआ गोदान नाथाय बिनि डिटेल्स जों मोनजोबाखै खिन्थु बेबायदि एसेबां नारा नाथा नारलायनाय बुनो नागिरज्लायनाय बेफोरबायदि जानो नाङा आरोना अन द स्पट सावरायलायनायनि गेजेरजोंहाय गावनि एखे जाथिनि गेजेरावनो समाधान जालायनांगौ गोरोबज्लायनानैहाय बाथ्रा बुंज्लायनांगौ सासेया ओरैबायदि मा होनना बुङो धुमखि सुमखि होदों नैबेखौहाय आं सानदों आरो एसेसो लादोंमोन नामाथाय बिथाङा बेनिखायनो बेबायदि गावखौनो बिराद गोरा खालामनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर हयथ' फुल डिटेल्सखौहाय उनाव मिथिनो हागौ ना गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि